morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। क'क्राझारा 76थि सुबुंखान्थि सानखौ गोसो गुदुंजों फालिदों। क'क्राझारा हादरनि गुबुन बाहागोफोरजों लोगोसे 76थि सुबुंखान्थि सानखौ जोबोद गोसो गुदुङै फालियो। जिल्ला खुंथायनि बानजायनायाव क'क्राझार सोरखारनि गोजौसिन गेजेरारि आरो माल्टिपार्पस फोथाराव मोनसे मिरुआरि हाबाफारि जायो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम प्रमद बर'आ माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनायजों फुंनि 9 रिंगायाव जागायजेनो। बे बुब्लिया आबहावाखौ गोग्गानाय आरो हादोर अनफावरिजों बुंफबहोयो। मोनसे गिदिर पेरेड आरो गार्ड अफ अनार फिरफिला बिरहोनायनि उनाव फैयो, जेराव आसाम पुलिस हानजा, एनसिसि केडेट आरो गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसाफोरा आब्रुथि आरो बाउसोमनायखौ दिन्थियो। बिथांमोननि दिन्थिफुंनाया खौसेथि आरो हादोरनि थाखाय बाउसोमनायनि गोसोखौ दिन्थियो। बे हाबाफारियाव बिटिसि विधान सभानि बुंथिगिरि कातिराम बर', जायगानि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो उइलसन हांसदा, एमसिएलए माधव सेत्री, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाश दीप, जिल्ला कमिशनार मासान्दा पार्थिन आरो जिल्ला पुलिस सामलायगिरिजों लोगोसे गोबां मुंदांखा मानगोनां सुबुंफोरा बाहागो लायो। बे फालिथायाव फरायसाफोरजों गाबगोनां आरिमु दिन्थिफुंनाय आरो हादोर अनफावरि हाबाफारिफोर दं, जाय हादोरनि बायदि रोखोम आरो खौसेथिखौ दिन्थियो। बे हाबाफारिया भारतनि उदांस्रि आरो भारतारि संबिजितनि गुबै बेसेनफोरनि थाखाय बाउसोमनायनि मोनसे गोख्रों गोसोखांहोग्रा महरै खामानि मावो। नैथि खौराङावनो दङ। बिजनीआव 76थि सुबुंखान्थि सान फालिनाय समाव हायुंआरि फिरफिला गोग्लैदों। आसामनि चिरांनि बिजनीआव 76थि सुबुंखान्थि सान फालिनाय समाव मोनसे दुखुनांथाव जाथाय नुनो मोनो, जेब्ला फोरबोनि समाव माहारियारि फिरफिलाया गोरोन्थियै फिस्लायना गोग्लैयो। बे हाबाफारिया बिजनी दालाइ खोन्दोआरि खुंथायनि आफादनि सिङाव जायो, जेराव लेङाइ खोन्दोआरि मावख'गिरि एसडिअ कृति सिसरे हाबाफारिखौ दैदेनो। मावख'आरि हाबाफारिनि समाव एसडिअ सिसरेआ हायुंआरि फिरफिलाखौ बिरहोयो। बबेखानि मोनसे सानस्लाबै जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव गोथार फिरफिलाया दसे समनि थाखाय हेंथा सोमजियो। मावख'आरिफोर आरो खुंगिरिफोरा थासारिखौ सुस्रांनो थाखाय थाबैनो गोनांथार राहा लायो, बेखौ रोखा खालामो दि फालिनाया मोजाङै सोलिबाय थायो। जाथाय जासेयावबो हादोर अनफावरि गोसोआ गोजौआव थायो आरो बे हाबाफारिया हादोरनि फारसे थुलुंगा आरो साननायजों आवगायलाङो। थामथि खौराङावनो दङ। बाक्सानि हाइ स्पिड बलेर' पिकआप भेनआ हाखराव गोग्लैयो, सालायगिरिया जोखोम। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला मुवा बेसाद रोगाग्रा गंसे बलेर' पिकआप भेनआ लामानिफ्राय गोग्लैयो आरो बाक्सा जिल्लानि हुदुखाथायाव मोनसे गोथौ हाखराव गोग्लैयो। रिपर्टनि बादियैब्ला जाब्रबथायाव भेननि सालायगिरिया जोखोम जायो। जायगानि सुबुंफोर आरो पुलिसफोरा बिथांखौ थाबैनो रैखा खालामनायाव मदद खालामो। बिथाङा दा फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव दं। भेन, जेराव रेबथुमनाय नम्बर AS28AC1222 दं, गाज्रियैनो खहा जादों। पुलिसनि नायदिंनायाव गारिखौ हाखरनिफ्राय बोखांनो थाखाय गंसे जेसिबि मेसिन बाहायनाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ। आसामाव उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायआव बैसोगोरा सुबुंखौ खादों। बाक्सानि फुलगिरियाव 9 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायआव बाक्सा पुलिसआ सासे 65 बोसोर बैसोनि रमेश दास सुबुंखौ खादों। दायनिगिरिखौ आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि सिङाव हमनानै लानाय जादों। पुलिसनि सुलुंनि बादिब्ला उन्दै हिनजावसाखौ दासआ गोबां समफोराव आथोनारि गाग्लोबदोंमोन। हिनजावसानि नखरा पुलिसनो अजद होनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैयो। दायनिगिरिखौ न्यायनि बेंथियाव दैथायहरनाय जादों आरो पुलिसआ गाग्लोबजाग्रा आरो बिनि नखरनि थाखाय न्याय रोखा खालामनो थाखाय मोजाङै नायबिजिरनो खोथा होदों। बे जाथाया ओनसोलाव गुवारै रागा जोंखांहोदों। जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि दैखांदों। बाथि खौराङावनो दङ। डिब्रुगड़नि नालायाव गोमानाय सेंग्रानि गोथै सह मोनदों। डिब्रुगड़आव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेब्ला मोनसे नालायाव गोमानाय सेंग्रानि गोथै सह मोननाय जादों। गोथै सहआ मानकाटा रड खाथियाव दं, जेराव आसामनि गिबि मन्थ्रिया मैया गंब्रै फ्लाइअभारनि थाखाय खाम्फा गायसननो थियारि जादों। थैनाय सुबुंखौ डिब्रुगड़नि निरमली गामिनि थागिरि 26 बोसोर बैसोनि रंजु काटकि होनना सिनायथिनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दुर्गा फुजानि नबमि फालिथायनि उननिफ्रायनो लाइमोना गोमानानै दंमोन। बे नागिरनाय दिहुननाया गिबि मन्थ्रिनि दावबायनायनि सिगां मोनसे रैखाथि नायबिजिरनाय समाव जायो।
बिबानगिरिफोरा जाथायनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय जाथायखौ नायबिजिरगासिनो दं। 6थि खौराङावनो दङ आसामनि सनितपुराव मोब्लिब बोगथाबजानानै हाग्रानि मैदेरनि जिउ खहा। सनितपुर जिल्लानि बालिपारायाव गोथां मोब्लिबारि थारनि सोमोन्दोआव फैनानै मासे हाग्रानि मैदेरनि जिउ खहा जायो। बे जाथायाव निउ आदाबारि साहा बागानाव जायो जेब्ला मैदेरा मावख'नि बिल्डिंनि साखाथियाव आदार नागिरगासिनो दं। जायगानि सुबुंफोरा बुङोदि मैदेर, जायखौ लादेन मुङै मिथिनाय जायो, बे ओनसोलाव गावनि गोजोन आखुनि थाखाय मुंदांखा। गुबुन हाग्रानि मैदेरफोर बायदि बेयो गाग्लोबग्रा आखु दिन्थिया। जाथायनि उनाव गोबां जायगानि थागिबिफोरा जायगायाव ज' जायो आरो मैदेरखौ मान बावनो थाखाय धुप धुना सावनानै आरज गाबो। बिबानगिरिफोरा मोब्लिब बोगथाब जानायनि जाहोनखौ बुजिनो आरो इयुनाव बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय बे आयदाखौ नागिरगासिनो दं। बड' क्राइम निउज 24खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।